buba gerani ima ini mukang sikan hambai joto media rokno first to tini sing norok saimang kana mia sobirum kuto sini buba geran chaito mumbai 10 বছরনি পরে সিনি ত্রিপুরা সরকার বঞ্চিত খালাইতন মনি সেই ভিলেজ কমিটি ইলেকশন খালাইয়া তংমনি আবনো মিয়া সুপ্রিম কোর্ট ঐতিহাসিক রায় রেখা যে জুন মাসনি বিসিঙ্গ ভিলেজ কমিটি ইলেকশন मा खालायनाय फार्स्ट जों आबनो बुबाग्रानो पाइ फेलाया हामायाफोरै जों रेलि दै सिनि जेहेतु इलेक्शन बो घोषणा खालायजाक आबनो रगै जों दिनै सुतार मुरा बिसिओ डोर टु डोर प्रग्राम दै फेलाक कायमानि दै महाराष्ट्र बो हामायरनमानि रेलि खालायलायमानि जों जेसापानो सिनि अजागा प्रार्थी महाराष्ट्र देशनो फानदों जों आबनाया सिनि प्रार्थी सिनि पार्टी मथा जाते ग्राक तंथों जाते सिनि मथानि बरक जाते बुबाग्रानो याखारि केबता थांथों आबनो तैनो सिनि प्रग्राम अमाहायकेनो जों तरक तरक जों इलेक्शन जरा खालाय थांनाय जों बुबाग्रानो लगिरि थांनाय कारण जों सायमाना नांगौ सिनि 10 बছর इलेक्शन खालायजेगे सिनि बिसि कमिटि रगो कोनो उन्नयनमूलक सामुं इंनिया स्तब्ध आबो जों जुन मासनि बिसिगो सिनि बुबाग्रान चाइतो मुंबाय जों ताबो ग्राम सांसद खालायमानसिनाय सिनि पन्चायत बडि खाजाकसिनाय जों ताबो उन्नत अंसिनाय हायनि बागै बुबाग्रानो पाइफलाया हामबाय याफारै जों दिनै रेलि खालायो ते कायसा कक बुबाग्रानि बिसिं तिनो जों सिनि जत मानथाय मानाय आबो सिनि बोखावो पुइतु दङ बिसास दङ दिरो बिसास दङ हायनि बागै जों जत लुकुरंनो बकयो बुबाग्रानो जों थानसाके याफिरि बाक्साके कक थानसाके जों लगिरि थांनाय जतदिन पर्यन्त सिनि डिमान्ड माया थाक अ डिमान्ड मानखांके सिनि नेक्स्ट जेनारेशन सिनि आपकामिं सिनि पूर्व ताबुक बुसकां फानेरक सिनि बोसाबुति रक सुबा साकबरक जाते अ हावा काहाम करंके तंगुइ कलक कतरंगनाय किरिया सेरियाखौ तंगनाय थांमानै आबोनि व्यवस्था जों खालायलांनानै बागैनो जों बुबाग्रानो लगिरनाय खुनिनाय कक जाबोनाय दिनै नखलायजाक ते बुसकांगो ओरै थांनाय जतदिन पर्यन्त बुबाग्रानि इमां मुख थांनिया साफिनो हामबाय।